आं खोथा होदों जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे कालचारेल कमप्लेक्स बा कालचारेल मोनसे अफिस नांगौ। बे अफिसखौहाय जोङो जों रायज्लायनानै कालचार डिपार्टमेन्टनि जों रायज्लायनानै खालामनाय जागोन। दिनै आङो जोंहा भेरगाव जिल्लानि 30बाथि दुलाराय बर' आफाद गायसनथाय फालिनाय आरो लोगोसे 6थि बोसोरारि जथुम्मा भेरगाव जिल्लानि दा बेवहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। जोंहा बिजाबा गाहाय सुजुगिरि हिसाबै बिद्युत साहारि बिथांमोननि आफादाहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। दा बिबान होनाय बायदि आङो बेखेवफैबाय आरो दिनै गिबि खेब दिनैनि बे मोजां हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोनदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बायद'आ जिहेथु बेरामाव गोग्लैनानै दङ अपारेशनाव, बेनि थाखाय जोङो बयबो लोगोसेनो जोङो आर'ज गाबनाय जादों। आरो लोगोसे आं खोथा होदों जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे कालचारेल कमप्लेक्स बा कालचारेल मोनसे अफिस नांगौ। बे अफिसखौहाय जोङो जों रायज्लायनानै कालचार डिपार्टमेन्टनि जों रायज्लायनानै खालामनाय जागोन होननानै आं खोथा होनाय जादों। आवगायलांनो थाखाय जोङो सुबुरुन होदों। आंबो कालचार लाइननिफ्रायनो फैनायनि थाखाय कालचार लाइनाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ आङो हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों। जोंहा किसुमान जेरै जोंहा बागुरुम्बा दोहौआव मोसाबाय बिथांमोनहा खस्थ' खालामदों आरो जायफ्रा कालचारखौ फोथांनानै लाखिदों बिथांमोननि थाखाय जायफोर बिटिसिनिफ्राय अनसुंथाइ होदों बिसोरो फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ। कालचार लाइनाव हारिमु लाइनाव बिथांमोनहा फार्स्ट प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै आङो सरकारखौ बुंगोन। आरो आंबो फैबाय थानाय समाव कालचारनि लाइननि मानसिफोरखौनो कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां अनसुंथाइखौ मोननांगौ होननानै आङो डिपार्टमेन्टखौ बुंगोन।